हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन उजाला योजनानि सिलिन्डार गेस मोननायनि सोमोन्दै। नोंथाङा बेखौ माबोरै मोनगोन, नोंथांनि नेमआ लिस्टआव दं ना गैया, बेखौ आं नोंथांमोननो भिडिअआव फोरमायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथाङा नेमआ लिस्टआव दङब्ला बे गेसखौ मोनगोन। लिस्टआव नायनाया जोबोद गोरलै। न'आव थानानैनो मबाइलाव चेक खालामनो हागोन। नोंथाङा जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया। भिडिअखौ जोबजासिम नाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक खालाम। फैदो माबोरै नेमखौ चेक खालामगोन। नोंथाङा नायनो थाखाय क्रोम ब्राउजारखौ अपेन खालाम, डेस्कटप सेट खालामना आरो बेयाव लिर। नोंथाङा स्क्रिनआव नुनायखौ लिरनानै सार्च खालाम। जेब्ला नोंथाङा सार्च खालामगोन अब्ला नोंथांनाबो बेफोरबायदि नुजागोन। नोंथाङा एलपिजि सार्भिसआव क्लिक खालामनानै बै आगदाथिंनि एर'आव सेरनानै हो। एर'आव सेरोब्ला नोंथाङा बिथिं बे एर'आव क्लिक खालामोब्ला नोंथांनाव उजाला बेनिफिसियारि होननानै नुजागोन। अब्ला बेवहाय क्लिक खालामनानै अब्ला गोदान मोनसे पेज अपेन जागोन। नोंथांनावबो बेफोरबायदि पेज अपेन जागोन। नोंथाङा नोंथांनि स्टेट आरो डिस्ट्रिक्टखौ लिरनानै केपचा क'डखौ होना साबमिटआव अके खालामनानै हो। अब्ला नोंथाङा बेफोरबायदि लिस्ट नुजागोन। बेनिफिसियारि नेम एन्ड लकेसन नेम। नोंथाङा बिथिं नेम आरो फारसेथिं गामिनि नेम नुगोन। गाहायाव नोंथाङा नेक्स्ट नुगोन। बेयाव सेरनानै नोंथांनि नेमआ दं ना गैया चेक खालामनानै लादो। बे भिडिअनि डिसक्रिपशनाव आं डाइरेक्ट लिंकखौ नोंथांमोननो होखादों। नोंथाङा बे डिसक्रिपशनाव थांनानै डाइरेक्ट लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्ट बे वेबसाइटआव मोनहैगोन। जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथाङा भिडिअखौ शेयार खालाम। लोगोफोर, बिदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला।